आंनाथ' बे रबिरामानो जोंना रबिराम सारानो दा बेखौनो देरहाथारगोन आच्छा एबार बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मा मा खामानि जाखो दा इउजि ब्रह्मआ दिनैसिम जोंनो गामियाव मोनसेबो मोजां खामानि मावनानै होआखै। आंना बे रबिराम सारा देरहाथारनांगौ आंनो रावखौबो नाङा रबिराम सारानो आच्छा जोंखौ बांसिना रबिरामानो नायखादों रबिराम सारानो गासिबो बेनो सहाय होजोबथारनाय जों रावखौबो नाङा बेनो देरहानांगौ। इउपिपिएलआ जोंनाव इसिग्राब जेबो माबा गैया इउपिपिएल गैया जोंनाव। जौगाथिखौथ' नुवाखैमोन इउपिपिएल सरकारनिफ्राय। बाथाराबारि बायदि गामियाव दिनैसिम लामा दोंसेबो अन्थाइ थरसेबो गोलैयाखै। इउपिपिएल हिसाबै बिसोर बे इलेक्सनखौ गेलेनो हागोन, नाथाय देरहागोना एसे गोजानखा आरो गेलेयैयानो मोजांसो आंनि मथे। थांनाय 5टा बोसोरावथ' जोंनाव आङो बुंनो थांबा एसे उसुबिदाबो जायो। इउजि ब्रह्मनि असे गामिनिनो मानसि आङो। बे खिथाथावथाव जोंनावथ' मा दं जेबो गैया जोंनाव। लामा सामायानो हनै आद्रा जानानै दं। सामफ्रामबो अखा नायबानो सोरांबानो प्रमद बन्द बिथांनि सरकारा 5 बोसोराव बिराद खामानि मावनायखौ नुग्रा माखासे इउपिपिएल सापर्टारफोर दं आरो आइटिसेलनि मानसिफोर दं। आरो आइटिसेलनि मानसिफोरनि बाथ्राफोरखौथ' बुङैयानो मोजां आरो बिथांमोनखौ बुङोब्लाबो माने जेबो लाब गैया होननायाव जायो आरो। दा दिनै बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायनायाव बिराद उन्नति जाबाय बिराद डेभेलप जाबाय बुंबाय थादों आरो। दा दिनैसिमबो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ गनायनो हायाखै। मानो गनायनो हायाखै? थारमानि इउपिपिएल सरकारा 5 बोसोर खुंथायाव रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे उन्नति खामानि मावनो हायाखै। बिनिखायनो दिनैसिमबो रायजो राजा बिथांमोनहा इउपिपिएलनि फारसे खुनु खामानि मावनायखौ नुवाखै आरो। दा दिनै बांद्राय बाथ्रा सावरायला लोगोफोर। दा आङो माखासे फिसा माखासे माने मा होनो बिदिखौ माने फोथाराव माखासे अपिनियन लानाय जादोंमोन आरो बे अपिनियनखौनो रायजो राजाफ्रा मा मावदों 5 बोसोराव प्रमद बन्द बिथाङा बिनि माबाफोरखौ मा होनो फोरमानफोरखौ होगोन आरो जिखुनु नायलांबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ। इउपिपिएलआ जोंनाव इसिग्राब जेबो माबा गैया इउपिपिएल गैया जोंनाव। इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर सरकार दङमोन बेनि सायाव मा मा खामानि मावदों बा जौगाथायनि माबाफोर खामानि मावदों? बे खिथाथावथाव जोंनावथ' मा दं जेबो गैया जोंनाव। लामा सामायानो हनै आद्रा जानानै दं। नैबे लामाया दोंसे दं बेनो हनै साइड बाम होनांगौमोन बेबो माथो आद्रा जोबसो ओरै साइडआ बेनो आद्रा जानानैसो दं। पिडब्लिउडि रडआनो हनै। एबार रबिरामा देरहागोन ना? खाथां। बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मा मा खामानि मावदों? ओरैनोथ' गासिबो नैबे आसनिफोरखौ होग्रोगासिनो दं। माखासे जे गभर्नमेन्टनि आसनि बेफोरखौ होग्रोगासिनो दं। आं रबिरामनि समस्ति हिसाबै आङो बिपिएफ खोन्दोजोंनो दङ आङो। थांनाय 5टा बोसोराव बिपिएल सरकार दंमोन मा मा खामानि मावलांदों? थांनाय 5टा बोसोरावथ' जोंनाव आङो बुंनो थांबा एसे उसुबिदाबो जायो। इउजि ब्रह्मनि असे गामिनिनो मानसि आङो। इउजि ब्रह्मआ दिनैसिम जोंनो गामियाव मोनसेबो मोजां खामानि मावनानै होआखै आरो आंनि मेगनजों आं नुनो मोनाखै आरो। बेखिनिखौल' बुंनो हागोन। ओरैनो जे इउपिपिएलनि माखासे सोरबा बुंबाय थायो जे जोंनि 5टा बोसोरावहाय जोंनि सरकार थानायाव बेबायदि होननायखौनो बुङो आरो। दा बेनि सायाव गावसोरनि इउपिपिएल सरकार थानायावहाय गोबां जौगाथाय खामानि मावदों होनना बुङो। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिसोरथ' बे गावसिनि बुंनाय भाषासो। दा माने आं दहायनो बुंदों जेनेबा बाथाराबारि बायदि गामियाव दिनैसिम लामा दोंसेबो अन्थाइ थरसेबो गोलैयाखै। स्कुल डेभेलपमेन्ट जायाखै। माबा मोनसे खामानि मोनसे सेंग्राफोरनि खामानि मावनाय सिख्लाफोरनि मावनाय हिनजावफोरनि मावनाय बै जेनोखि माबाफोर मा होनो सेल्फ हेल्प ग्रुप बेफोरनि खामानि दिनैथ' जों नुवाखैनो।
बे नोंथांमोननि नैबे दतमा समस्तियावनो इउपिपिएलनि सासे बिजाथि दङ औ राजु कुमार राजु दङ औ इउपिपिएलनि सासे केन्डिडेट बिथाङा दा बिथाङाबो इउपिपिएलनि दा नोंथाङा मा सानो इउपिपिएल हिसाबै बिसोर बे इलेक्सनखौ गेलेनो हागोन नाथाय देरहागोना एसे गोजानखा आरो गेलेयैयानो मोजांसो आंनि मथे पाब्लिक मबिलाइज खालामैयानो मोजां आननेसेसारि नोंथांमोननि समस्तिनिफ्राय एबार रबिराम सारा देरहागोन सियर 100%। मा समस्ति गोलैयो जोंना दतमा समस्ति इउपिपिएलनो मानो भट होआ नोंथांमोना बिदिनो खामानि दामानि मावनायाव एसे उसुबिदा मोननायखाय थांनाय बोसोराव जिहेतु 5 बोसोर इउपिपिएल सरकार दङमोन औ। मा उन्नति मा जौगानाय खामानि मावदोंना मावाखै इउपिपिएल सरकार जौगाथिखौथ' नुवाखैमोन इउपिपिएल सरकारनिफ्राय एबार बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मा खामानि जाखो दा मोजां खामानि मावगोन जेनेबा इउपिपिएलआथ' जेबो मावखायाखैमोन नालाय दा जोंनि बे बिपिएफ सारमोनहा फैनानै मोजां खामानि मावगोन गाइस फाइनालि दिनै सेरफांगुरियाव फैनानै नैबे बाजैमोनखौ लोगो मोनबाय आरो दा बाजैमोनहा बबे जायगानि आं मोनथिया आरो ओरैबो सासे बाजै दंबावो आरो दा आं सोंगोन आरो बाजैया बबे गामिनि आङो मा होनो गयस कालाइगावनि आं गामियाव हाबा जादों गामियाव हाबा जादों दा बिसाय खुदियाथ' फैगासिनो दङ नङा होमबा दा बेयाव नोंथांमोना समस्तिया माबे नों दतमा समस्ति दा बेयाव सासेया जाहैबाय रबिराम नार्जारी सार आरो सासेया जाहैबाय मा होनोमोनलाय इउपिपिएलनि राजु नार्जारी बिथां दा बिसोर सानैनि गेजेराव दिनै सोरहासिन भट मोननानै देरहागोन बायदि आङो रबिराम सारखौनो भट होना आं बे सारखौनो देरहाजानो लुबैयो आरोना आदसा आदसा बाजैनि अपिनियन बा सोर देरहागोन बायदि आंनाथ' बे रबिरामानो जोंना रबिराम सारानो दा बेखौनो देरहाथारगोन आगोल बबेबा हान्जाफ्राव दंमोन नामा बेहायनो खाजा गोदोनिफ्रायनो आदसा नांगालावनोखा आरो नांगालावखा आदसा माखौ थगायो सौगारलाय आदसा थिग दं आरो बाजैया आंथ' मा होनबावनो आंथ' नांगालनि गराखाथार एकदम नांगालजों थैजों सरजाबनायसोखा आंना बे रबिराम सारा देरहाथारनांगौ आंनो रावखौबो नाङा रबिराम सारानो जोंखौ बांसिना रबिरामा नायखादों रबिराम सारानो गासिबो बेनो सहाय होजोबखानाय जों रावखौबो नाङा बेनो देरहानांगौ जों बेहायनोखा जों उजिजेननायनिफ्रायनो जों दस्रायावबो खारनो हाखाया होमबालाय गाइस दिनै नांगालनिजों नांगालनिसो गासिबो लोगो मोनजोबलायबाय दिनैनि अपिनियनाव आरो बाजैया थांनाय समफ्राव नोंथाङा बबे दोलोआवमोन बे नांगालावनोखा नांगालावनोखा दा दाजेननायनिफ्रायनो बे नांगालावनोखा आदसा आरो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे एरियायाव मा खामानि मावलांखो एसे जोंथ' मिथिला जोंहा बे नांगाल खाथिनि जाखाबाय नालाय बिसिनि मावनायखौ जोङो जेबो मिथिला आरो आदसा बिदिबा जेबो मावनायखौ नुवाखै आरो